खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खनसेबाव गोसो गोरबो होनानै नाजावनानै बरायनानै लानाय जाबाय। दिनै जोङो बे भिडिअ'आव जोङो नायगोन जोंनि भारत हादर बायदि नङा बै जायगाया 12 घन्टा सान आरो 12 घन्टा हर जानाय, नाथाय बै जायगाया बेबायदि माब्लाबा समाव मास मोननै हर जायो, माब्लाबा समाव मास मोनथाम सान जायो आरो माब्लाबा अखाफोरनि जायगायाव हर गेजेराव सानबो नुनो मोनो। स' आंनि लोगोफोर नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअ'खौ लाबोनाय जादों। स' जोङो अब्ला नायलांनि फै फारियै माखासे बेनि सोमोन्दै। नाम्बार 1 आव जोङो नायनि नरवे। नरवेआ नर्दार्न इउरपनि सिङाव थानाय मोनसे हादर, सानजा इउरपनि सिङाव थानाय मोनसे हादर। बियो सुइडेननि बर्डाराव। गोलोम बोथोर समाव 60 दिन साना हाबा स्राङैनो थायो आरो 19 एप्रिलनिफ्राय 23 आगस्तसिम सान हाबनाय जाया बै जायगायाव गोलोम बोथोर समाव। नम्बर 2 नायनि कानाडा। कानाडाया नर्थ इउरप सानजा आमेरिकानि मोनसे हादर। कानाडायाव गरम बोथोर समाव साना सा सानजाथिं ओंखारो आरो सोनाबथिं हाबो जेरै जोंनि भारत हादराव जायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला साना 187 दिन सान थायो आरो 163 खोमसि जायो होननानै जोङो मिथिनो मोनो। 3 आव दङ आइसलेण्ड। आइसलेण्डआ इउरपनि सिङाव थानाय मोनसे हादर होननानै आइसलेण्डखौ हमनानै लानाय जायो। आइसलेण्डआव गोलोम बोथोर समाव मेनि 15 निफ्राय आगस्तनि 15 सिमनि गेजेराव साना सानसेयाव 3 घन्टाल'सो हर जायो, बाखि समा स्राङैनो थायो। गोजां बोथोर समाव दिना जोबोर गुसुं आरो स्रांआ बहुद खम जायो। गोलावसिन दिन गेजेर दिसेम्बराव मेक्सिमाम 5 घन्टासोल' स्रां जायो। साना 11:00 AM आव ओंखारो आरो 3:00 निफ्राय 4:00 गेजेरावनो हाबफिनो होननानै जोङो मिथिनो मोनदों। 4 नम्बराव नायनि आलास्का। आलास्काया USA निनो मोनसे स्टेट। बेनि केपिटेलआ जाहैबाय जुनिय'। बेखौ USA आ रासियान फेडारेशननिफ्राय 1867 मायथाइयाव बायनानै लादोंमोन। आलास्कायाव 6 मासाव सान नुजायो आरो 6 मासआ हर जायो। बिदिन्थि बायदियै बेर' होननाय जायगाया आलास्कानि सानजाथिंजाय जायो। गोजां बोथोराव बेयाव 2 मास खोमसि जायो, नबेम्बरनि 18 निफ्राय जानुवारि 22 सिम। नाथाय गोलोम बोथोर समाव साना 82 दिन कमप्लिटलि स्राङैनो थायो, हर जाया, स्राङैनो थाबाय थायो। मेनिफ्राय जुलाइसिम। 5 नम्बराव दङ सुइडेन। सुइडेनाव साना जुन मासाव स्राङैनो थायो आरो बे समाव खोमसि जाया, नाथाय जानुवारि मासाव खोमसि जायो, बेयाव स्रां जाया। साना जानुवारि मासाव 8:47 AM आव ओंखारो आरो 2:55 PM आव हाबफिनो आरो जुलाइ मासाव 3:40 AM आव ओंखारो आरो 10 PM आव हाबफिनो। थेंक इउ। आङो बे भिडिअ'खौ जायफ्रा लेखा फरा रोङा एबा इंराजि लिरनो फरायनो रोङा बा गुबुन हारिनि राव बुजिया, नाथाय मबाइल थुनो एबा इउटुबफ्राव सार्च खालामनो रोंगौ, बिथांमोननि थाखाय बे भिडिअ'खौ आङो लाबोनाय जादों, जाहाथे बिथांमोनाबो दुलाराय बुहुमनि गियाननि फारसे मिथिनो बुजिनो हायो। आरो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामदो, जाहाथे आङो आरो नोंथांमोननो आरोबाव लाबोबावनो हानायफोरबायदि। नाथाय नोंथांमोननि लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइबफ्रा आंखौ थुलुंगा होयो। गोजोन्थों।